राजेन बर' नोंना जे हिनजाव गोमादों होनदोंमोन मोनफिनबाय आङो मोनफिनबाय आसा माबायदि मोनखो मादैसा बिमादैनाव माने गुवाहाटियाव थाहैदोंमोन आरो ओमफ्राय गावनो उनाव फन खालामनानै खोन्थाहरबाय आं गुवाहाटियाव दङ मादै मोननाव होननानै ओमफ्राय आं मैया लायनो थांबाय मोनबाय भिडिअ नुनानैसो बियो फन हरखो ना माखो भिडिअ नुनानैनो फन हरदों आरो बियो भिडिअ नुनानै फन हरबाय भिडिअ नुनानै फन हरदों होनदों आरो गावा नोंनि गाबनाय दुखु जानाय आरो न'खरनि मानसि दुखु जानाय बेखौ ओंखायनो बेखौ नुनानै फैबाय ओमफ्राय दालाय बहाथो दं दा न'आवनो दङ न'आवनो दं दसे भिडिअ नुजाना होनो हाया दा माने दसे माने दा खर' सादों होनदों उन्दुना दङ थारमाने आसा दा फैफिनना माबायदि मोनखो नों आङो बहुद गोजोनबाय मोजां मोनबाय दा दुखु जिमान जादोंमोन बेफोरो सिगां दुखु जिमान जादोंमोन दा दुखुआ एसे माबाबाय आरो माने गैया जाबाय माने दुखु नांखागोन सासे मानसि गैयाबा नंगौ बेथ' नंगौ र' ओमफ्राय बिनि बागै दा नोंसोर मोजां संसार जानाय रायलायफिनदों ना फिनाखै रायलायबाय गथ' गैयाबाबो जिबाबो माने आरो सानसे गथ'बो मोननो हागौ ना मोननो हागौ भाग्यनि बाथ्रा ओमफ्राय दे नोंथ' खारनायनि बिबाजैमोन नोंसोरबो गाबदोंमोन दा गाबनानै नोंसोरथ' दा भिडिअनि गेजेराव मोनफिनबाय नङा होमबा जोंहाबो गोजोनबाय मोननायखाय बिराद गोजोनदों ना आसा दे आंनि बिबनाखौ नागिरना मोनबाय जों गोजोनबाय नोंसोरथ' बिराद अनखायोमोन दा अनो मले मानोथो बिदि खारनायमोन मिथिया बेसो मा गोसोआव साननानै खारखो बेबायदि मा दुखु मोननानै जोंथ' रायाबो ना रायोमोन जों रायाबो जेबोबो बुङा आसा मोनफिनबाय जोबोद गोजोनबाय गोजोननाय थाबाय थांदोंबाबो जेनेबा बियो रावजोंबो थाङाखै गावनो हारसिं थांदों माने बिना एसे थारमाने दुखु मोननाय दंमोन माने एसे सिन्था दंमोन दाहारनि थाखाय दाहारालाय मा लाबाय नालाय थेवबाबो माने एसे साननाय फैयो जेनेबा बिदिनो माने मारै थांफ्लांबो हारसिं थांदों आरो बुंदों आरो बियो आं रावजोंबो थाङाखै जुदि आं सोरबा हौवाजों थांबा नोंसोर मालाबानो मोनगौमोन होनदों आरो बियो थाङाखै आंबो फोथायो आरो बेखौ माने नोंथ' फोथायदों दाख्लै भिडिअआवनो होनखादों एसे फोथायदों नों जेनेबा रावजोंबो थाङाखै खोमा होननानै ओमफ्राय जेनेबा सना जों बिदि जाया होनना बुंखादोंमोन नालाय ओमफ्राय बेखौथ' जों दंखायो नालाय ओमफ्राय जेनेबा केसफोर होबाय बायदोंमोन नामा केस माने बिदिमान गिदिर माबाखौमोन आरो ओरैनो माबाखौ होना दोनदोंमोन बिदि आरो আচ্ছা বোৱাৰী আহিছে কেনেকুৱা লাগছি ভালে বেয়া থাকিব লাগিব আৰু এনেকৈ কিবা কৰি মিলাই বোৱাৰী যে বেলেগত আছিল কেনেকুৱা লাগছিল এইটোতো বেলেগতো আছিলে তো কাণছিল দেখোন সকলো মানে মানুহগিলা অলপ মেজাৰ লাগে না চিন্তা লাগে না আগতে এই ভাল হ'লেও বেয়া হ'লেও বিয়া কৰি আনন্দা এতিয়া যদি এই মাছখণ্ডতে যে পলাই কেনেকৈ হ'ব কথাটো এতিয়াই কথাটো এতিয়া কেনেকুৱা লাগছে ভাল এতিয়াতো অলপমানতো মনটো ভাল লাগছে নহ'লেতো কান্দিছিল না বোৱাৰীৰ কাৰণে সকলোতো কান্দবই ঠিক আছে তো आं भिडिअ बेंलाय नार्जारिनोबो हरदोंमोन ना ओमफ्राय प्रान्जल नार्जारिनोबो हरदोंमोन भिडिअखौ ओमफ्राय दा जिथु हिन्जाव खारदों होननानै बिराद दुखु जादोंमोन गाबदोंमोन जायबाबो हिन्जाव खारनायाव जोबोद दुखु नांखागोन गाबखागोन जायनो अनो बेनो गाबखागोन जाय अना हिन्जावखौ अना जाय हिन्जावखौ माने जेबो रेसपेक्ट होआ बेफोर मानसिया गाबनायबो नङा तो बेखौनो आंनि भिडिअ शेयार खालामनायजों लोब्बायै दा हिन्जावखौ मोनफिनबाय माइनाव बर'खौ मोनफिनबाय बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोफिनबाय जाहाथे बयबो बे भिडिअखौ नुफिनो जाहाथे माइनाव बर'खौ नुबाय होननानै माइनाव बर'आ दा उन्दुना दंनो दा आं उन्दुनायाव साफायनाय जादिया माने खर' सादोंनो मानसिया सिन्था जानानै खारदोंमोननो रावनियावबो थाङाखै बिबथैनाव थांदोंमोननो ओमफ्राय दा बिबथैनाव थांनानै बुस्थुआ भिडिअखौ नुनानै बिराद टेनसन जानानै फैफिनबाय आरो भिडिअआव जे हौवाया इमान गाबबाय बिनि बिबाजै गाबबाय न'खरनि मानसि गासैबो गाबदों ओंखाम दै जाया लोङा ओरैबायदि थादों न'खरा